ang jibo yasagai thui paye जों बन रिमा तंगु आबर बागै बरनो थुइ थपसा हालो कलाय माने तिनि आबनि फल खा तिनि नरक ताइ जों जब तराव जगा प्रेजेंट तंनाय बर आबर बागैनो चिनि दफा हामजानो रनि थुइ थपसा हालो कलाय खाय बिनि ताइ 100 गुण तेबो जगा कथा खाय बासानाय आबसो चिनि तिप्रासानि थांसानो लामा आबर बागैना तिनि साना मुसुगो सिएना तुयै जों बोसोर सभा खायख्या इनडिफिनिट तिप्रा बन्दा गुखा आ जागा सारा तिप्रा हानि तिप्रा सारा फाइ पाल खायै जों तिनि तिप्रा बन्दा गुखा आबर यागुलो जोंनो तिनि स्टेट गभर्नमेन्ट जोंनो कल मा खायख्या सेन्ट्रल गभर्नमेन्ट जोंनो कल मा खायख्या आबर यागुलो जों तिनि फुनुका तिनि थानसा आङै जों बोसोर स्ट्रं तिनि साना मुसुगो असिए पाइ थायाको जों तिनि गोबां माबरक एनआरसी नि कक साइ दङो तिनि नना किसा साना मुसुगो जे जागायाव सीए पास गै थांका आ जागायाव एनआरसी नि कुनो मिनिट गरै जों जेफ्रो सीए बि बिल ओगै दंफो जों आफरो एनआरसी नि कक सावो आ एनआरसी बफर जों कक्सा जेफ्रो 15 अक्टोबर 1949 जों चिनि हा बुबाग्रा जों इंडिया में मानजो ए आफरुर सिनि एनआरसी नि जों सानै दंमाने आबनि यागुलो खाय बर सीएबी जखते बिल तुबखा ताइ सीए पास थाका आफुरखाय एनआरसी नि कोनो मिनि करिख्या ताबो नों जुदिनो सेंट्रल गभर्नमेन्ट एनआरसी नि जुदिनो ब इम्प्लीमेंट खायना होनो थाका गाय बफोरसिम इम्प्लीमेंट खायजानाय आफ्टर 2014 निसिमसिम खायजानाय आबन बागै जों एनआरसी ने जों ताइ नांलिया जों नांगौ सीए ने बातिल खायदे आबन परे एनआरसी ने इम्प्लीमेंट खायदे आबसो जों सावो ताखौ ताइ बुखुरक जों अबन सिना नांगौ जोंनो आइन बायखायै जोंनो बरनो कन्फ्यूजन खायै जोंनो लॉलीपॉप आहेके तुगुसार हो चिनि बरो रंना बरो थुगुइ तंगु आबन बागैनो तिनि साना मुसुगो तिनि अ जागा जे भाइ तंनाय सिक्ला सिक्ली अबननो अभिधान ताइ नरक थनानि बागै फिउसाना प्रोटेक्ट खायदर हिगाकाय नरक से चिनि पिलार आबन बागै नरक उस्ट्रंग के बासाबे तिनि पुलिस रक तियासारक चिनि बन्न गुली कगै मानु तामन बागै कगै मान साइदामान ताबन बागै बन बिचार खायजेके न साइदामान आबन पिछनो तेबो कतर एक तंग तगो आबनखा आर्म फोर्स स्पेशल पावर एक्ट आबन तुइबो टीएसएफ बरक पिपल ह्यूमन राइट्स ऑर्गेनाइजेशन निनिसिन रीजनल पॉलिटिकल पार्टी आन पितर आगेनि सिबे आबन तुइ सभा खाइ फैले क्या 16 फेब्रुअरी 1997 नो ओ आर्म फोर्स स्पेशल पावर एक्ट तिरपावो इनफोर्स मु आबनि यागुला हुकाकाय निनि आर्मी रो बर जे बरनो सासपे खायो जे बरनो बकंना मुसुगो आ बरनो बकगै बथारि मानु आबदा हुनो ब्लैक लॉ आ ब्लैक लॉ ताबक फरा त्रिपुरा हारो तंगो आबर बागनि जे सीए न प्रोटेस्ट खायना बर रंनो गुली कगो तिनि अबाहायको अवस्था खाय तनु आबन बागैनो ताफक ताइ बुखु जरा कमनि बागै कक साना मुसुगो बिसं साइ मागलाग तबखाम अबेनो कक खसाना मुसुगो दफा थांनानै होदि हिका काकाय आ जागा दफा कायसाना मांनाय आ जागा जे दफा सानो मेजरिटी दफा जत थांसा फायै सीए न बातिल खायदे होदि जा जागा सानो तमा जागारो तिप्रा सरक हायना हाय जुदनो केबुगि तकाकाय आ तिप्रा सरक मथान जागलाक आ तिप्रा सरक फान थांसांगलाक आबन बागना ताबन सिकला ताइ सिकली यूथ पार्टिकुलर नोंनां साना बुसुगो ताइ चिनि ब्रि बदलनो साना बुसुगो नरक जेफ्रो थांसाङै नरक याप्रि थांसाङै खा बाक्साङै या कायसांगो आफ्रुनोसो चिनि असबना कप्लाय इंगै मानाय आबन बागना तिनि साना बुसुगो असबना कप्लाय इंगा काकाय
তিনি যে বরক হাজার হাজার তিনি আরো কুতুবকা जों आबोनो सारा दिन जायसिनो प्रटेस्ट प्रो जों तेबो हाजार हाजार ताबो कुथुम नाय आबोन बागनो थाचे चिनि ताखौ सुनु साइ थाका चिनि जबा आसबाय थाइगा चिनि जबा जे चिनि हाना जों किफिलिम बायासा चिनि जबा प्रियसा जों जबा खाइ थानाय आबोन बागनो ताखौ ताइ बुखु बका ता थैदि बका रादि जे जागा बुबाग्रा स्वयं कथा तोय चिनि थाने फाइजाक दफानि हाना किफिलि दाना हने साजाक दफाना हायना हाय आगिना हायके चिनि जे राजबारी जे तमाने आबो तासा फिरु ना हने तिनि सबा खाय तम जराव फाइदेसन जतन पाल खाये खा बक्सा खाये लेगमन लेगिया हने ओय सातुमा सातु हिदा ओय जों सबा खाय थालायनाय आबोन बागैनो अबोनो समय तागै जों तिनि अरन गुतु लायनो आबोन बागै तिनि न जे ब्लैक डे जस्ट हाइनो ऑब्जर्व खाए फाइकॉक सामनिया तिने ओ ब्लैक डे एंका काइसा सुनो मुइतु क्लाइरमानी जे नौनि चोबा थागियाको ताई चिनि सराय रंनो सिकले रंनो सिरिमाने जे चिनि राइट नो ति जों चोबा खाइना थागा काय जों गुलि कबजाबो नरक चोबा खाइनाने थानाने फिउसाने बागे नरक गुलि जाना तिया जातम आबोन सदरनो बुइतो खाइरु आबोन बागे दफरक तिरिनि आहाय सालो नरक जतो यां जेनेरेशन रक समय तांदे दफाने बागे सबा खाये गुलि कगजागे थैयानो तामखाय दफाने बागे सबा खाइना हने थांगेले ड्राग्स जाविले नरक साक साक ता थैदे आबो हंके बागना सोंनाय आबोन बागेनो और ड्रग्स न खिबिदि और ड्रग्स ताबनो बागेनि तिनि सागो फाय नरनो गुलि कगे बुथार मालि हगाय नरनो ड्रग्स साप्लाय खाइ जानो बाहेके बुथारनाय आबो बर चाइतो गइतगु ड्रग्स आउ निजे साक साक थिकाकाय न केबन दूसरी मागलाक आबोन बागेसे काइसा पॉलिसी खाइ तबु आबोन बागेनो आक्तिने कइनाय ताखुक्ताय बुखु नरो और ड्रग्स हाइमिया सायानो खिबिदि ताइ दफानि काहनो बागे हिन्दी ना खाय तिनी एन्थनी देब्रमानो गुलि कगे बुथार खाय तिनी दफा थांना बागे हका तिनी थैले बागे राजी तबु ए आबा हायका जों तिनी समय मा तांनाय आबन बागे दफारो फाइने जों पाल खाये तिनी नो ब्लैक डे नो ऑब्जर्व जे खाय तमने बागे तिनी तीसे बनो फाइने जतन पाल खाये या बखरोबे चिनि खगे तीसे ब्लॉग ने खने खाले तीसे लॉन्ग लिव TSF long live! Belai-belai kia hambai, jatuh nono hambai.